सेवा सुशासन एवं गरीब कल्याण खालायनाय आरो थांमान तलांमानि आरो थांनाय तितिफ्रासानो आंनि गारि राव जुता बाय कखा आदुल बाय किथारखा ईद बाय किथारखा आंनि गारि राव आरो तो तिफ्रासारनो स्पेशल भावे मेडिकल ट्रिटमेंट क्षेत्र आगे तो मेडिकल कैंप से जेनारेलिस्ट थांगो और मेडिकल कैंप तंगमानि ट्राइबल दफ्तर से खाइजाक मानि आरो नियाव खांखै तो स्पेशल भावे आई नि तंगो टीट नि बुआ नि तंगो खांखै हुदुराव कक्राराव ENT नि तंगो मेडिसिन नि तंगो ताके खालायने रायरंनि बां शिशुनि बांनि तंगो अमो हाइतेमनि प्रशासनिक शिबिर बाहायनि अजराव तामा खालायजाव खोथा ओ पांदानि थेका पाजे वइनाय पारि खालायजा अरनिय माने मेरिज सार्टिफिकेट ते पाजे वइन जब सार्टिफिकेट इनकाम सार्टिफिकेट आरो बिकलांगनि सार्टिफिकेट माने हि खालायजा आरो जे गणगोल खालायनाय একটা রিজনাল पार्टी कायसा बर थाखि के अमो हाइरक थेका जों मायकनाय बैबे आलदा फालतु कय सागमा बाहाय तांगि तबै उन्नयन खालायनो नाय दंगो तमाखै रंजाबाय सिजाखैबो साबैतोनो फोरोंमानाय तमाखै बायते खालायमानाय अमोनो चिनि उद्देश्य चिनि सरकारनि उद्देश्य चिनि मोदीजिनि उद्देश्य तब कताल खेते खरसा प्रोफेसर डॉक्टर मानिक साहब मुख्यमंत्री बासा फैबिला आगे बिप्लव जे खाई खालामनानै बने बाकी तंमाने तैबो तो फेचन खालायनो बां खालाय दंगो आगे मेबर कमा ट्रेवल्सरा तंमाने बक खालाय खालामथां फैला बनि मते बक खालायला ता आनि मते आं खालायनाय एकदम ताहने जे बायं फेमास खालायनाय एबा खालाय दंगो ओ मतानि देवल अवश्य जों खालायनाय बाता 2000 टाका बसंती बान इलेक्शन सिगां रनायसो सर अरनि जारा गायो चन्ताई से 6000 मानो ते रकम के 500 टाका केस मानो के ओ जागा बरंने तंगनानि र बेलाय तंकेसा फाइन हंगे तंके बरंने सुजुग सुबिदानि बागै नामक बसबती परिमाया अर्थनीति चन्ताई बनि कतगुलै नियम नीति तंनाय चन्ताई आरो बाहायकि तंबा बनि मोसं मा संनाय अमहाय जागारा हंगे त मताइनि बक्स र बराबर हकि तंग तिनि जमाते हदाओ केवल बेतन दे मा बा मैफन अकरा नि मत तंग ओ चिनि पुजारी नि मत तंग ख्यार फांगनि नवबो पूजा खालाय तंग बन सा बेतन गबा रया तबो जों नायनाय बाहायकि खालायनि बरनि पूजा खालायमानाय ओंखाय बनि बैसाबो तैना बनि बनसं आलकाबाबो तलांथारनाय खरस नाय जखौ तलांनाय ता गंमा जागाव जों हस्टेल रय तंग हाय रय तंग खाया देबा आरो तलांनाय ता कोनो प्रॉब्लेम करि तो 5 বছর पाइ नाय तंग खालाय कान ना मानो आगे नि तो फाइले हा आगे नि जे खालायनि खालाय थांखा ताबो आं फाइ नाया नि साखारि दंगो बाहायकि खालायमानाय बन खालायनाय आरो बेसिरभाग नै एडिसि नि यावमोन तो बेसिरभाग खालायजा दंगो राज्य सरकारबो दंगो कोनो ककरे तबो आं नायनो मता जेतो आनि नगराव फाइले हा आं विभिन्न दप्तरनि रिहावैने ताबो खालायि दंगो এই মাসनि অনেক কিছু যেতে দিচ্ছে না নাই দীর্ঘ বছর কেউ 1949 সনে 15 অক্টোবর ত্রিপুরা ভারত মার্চ টাইমनि পরে কেউ খাকাইয়া ও উন্নয়ন বাঙি নাই ও জায়গাওতা আলগাবর খাকালা হা তাবো आं बन अनुभव खाकाउ दंगो बन अवश्य एकजे गतर अरो काइसा गुस्कांनो जे खरचा टक्सि जलाका उ ओबो एरिया वेस्ट जोनाल बिसु खबजागो अथस ओ मतायो तैनि कमिटि व तिप्रासा खरचाना मेम्बार जागलिया ओबो निचेरिया नायखा ना ओबो कि मानानि बान्था दे अमो आगे बाहायके चलाय दंखा आबो तो ताकलाय थांनायो तो दिनि सिंखौ कमिटि रखो तै सिगां खाजागला गतिराव प्रथम थेकेनो शुरू उंजागै दं एके आगे दीर्घ बছর CPM संख्लाय खालामला हा एके जुटनि आमल बरबो तो बर नि काहानायनि आरो जुट आमलबो रिजनल पार्टी गनाके बर सरकार 5 বছর साल हमले आप्रो तमा खलायखा कोना अवश्य आं नायना कोनो धरনের कथा या रकम खाके जेतिनि सलायनाय अब मुख्यमंत्री चिनि कगनाव हामसिनि जन खाइला